आबैया बेमारि आं मावनानैबो जाहोनो हाया आरो दांनानैबो जाहोनो हाया माइरंबो गैया जानो फैसाबो गैया फरायनो गोसोथारमोन थांनाय साननैसो आगोलाव सानै मावरिया उन्दै गथ'नि दुखुखौ खौरां लाहैनानै जोंनि आर'नाइ रादाबा फोसावनायखौ खौरां मोननानै आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरां लाफैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बैरबकुन्द बियाबनि सान्तिपुर बिसिडिसिनि माजुलि बस्ति गामिनि सानै मावरिया खुदिया रहित अमित आरो बिबै केट्रिना नार्जारीखौ बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो कमलि बसुमतारीया नायफैनायजों लोगोसे उन्दैसिन फिसौज्ला अमित नार्जारीखौ फोरोंनो आरो बिबै बेरामिखौ फाहामथाय होनो थाखाय प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा आखायाव लाबाय। खुलुमबाय सेथियावनो गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरि नोंथांमोनखौ आं बरायग्रोनानै लाग्रोयो। बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे मोनसे सान्तिपुर बिसिडिसि होननायाव मोनसे गामि दङ माजुलि बस्ति होननाय। स' जों गोबां समाव जों मिथिबोदोंमोन सासे दुखुथियानि न'खराव जायनि फिसालायाबो रुंसार जाना थांबाय आरो गावनि फिसायाबो गोबां समाव रुंसार जाना थांबाय आरो जायहा बेहा सासे बिहामजो दंमोन बै बिहामजोआबो गुबुन हौवाजों दोनखारलांबाय होननानै आरो जाय मावरिया फिसाला सानै दंमोन दिनै बै मावरिया फिसालानि थाखाय दिनै जोंनि मानगोनां प्रमिला रानी ब्रह्म एक्स मिनिस्टार क'क्राझारनिफ्राय फैनानै बिथांमोनखौ दिनै खबर लाफैदों आरो खबर लानायजों लोगोसे दिनै बिथाङा नैबेयाव खोथा होलांबाय कि बिनि फिसाला सानैनि गेजेराव उन्दैसिन फिसालाखौ लांनानै फोरोंहैगोन होननानै बिथाङा दिनै थिरांथा खोथा होलांबाय आरो दिनै बेजों लोगोसे बे बिथां केट्रिना नार्जारीखौबो दिनै बियो खोथा होलांबाय बिनि देहाखौ फाहामसालिनि थाखाय जेसेबांखिनि रां रुफा नांगोन बेखौहाय बिथाङा होगोन होननानै गावनो स्वयं खोथाजों बुंलांबाय आरो फैजों बे समाव बे बिथांमोनजों माखासे खोथाखौ जों मिथिना लाबावनि दिनै आब'मोना नैबे जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे सान्तिपुर बिसिडिसिआव निउसनि गेजेरजों बेबायदि खुदिया मावरियाफोरखौ नुनानै गोबाव समनिफ्राय नायनो होना दिनै सफैनो हाबाय फरायनो दायो माबायदि नांदों आब'आ? ना नोंथांमोननि फोसावनायाव जेरै आं मोनदों बेबायदिनो आं एखे नुफैदों। गोबाव जाबाय आंबो थाब फैनो हायाखै आरो थेवबाबो जोंनि लिडारफोरजों आं रायज्लायहरनानै आं बुंहरदों बे गथ' सानैखौ आं लाना फैनोसै लेखा फोरोंनो थाखाय होननानै बुंहरदों ओमफ्राय बिमाखौ जोंनि लिडारफ्रा नायदो होननानै बुंहरदों आरोखि आं दा आंनि बे बाथ्राखौ खोनानानै बिबैया बुंदों जे आं सानैखौबो हरनो हानाय नङा गिदिरखौ आं लाखिनोसै जिहेतु आंबो माने बेमारि जाहैबाय आंनो दै खामफ्लाय होनो बा ओंखाम होनो आंनो सासे नांगोन होननायखाय आंबो मानिदों आरोखि दा दुइसिनखौ हगारनो नागिरदों दा आं बेखौनो दा नायफैदों आरोखि परिबेसखौ बुजिनो थाखाय आं फैदों माबायदि गथ'फ्रा आरो न'खरा माबायदि बेखौ नायनो फैदों आं ओमफ्राय आं बुंहरखाबाय जे बे नैबे दा जि फरायगासिनो दं थाखोथाम बे थाखोथामनि फाइनालखौ होखांबा आं लांसिगोन होननानै बुंहरदों आरोखि आं दा बेनि बिबैया जिबायदि आब'निसिम खोन्थादों गावनि बेमारनि बेलायाव नायजानो थाखाय बेखौ दा आब'मोनहा मा हिदान्त' लाखो? आङो जोंनि लिडारफोरखौ दायित्व होबाय बिथांमोना लांथोंसै ट्रिटमेन्टनि थाखाय ओरैनो दा आङो 10,000 होदों गाव सोलिनो थाखाय माने ओरैनोथ' आखाइ गोजा थांबाबो जायाना न'निफ्राय नांगौ आरो गथ' गथायफोरखौ थिग थाक खालामनानैबो थांनांगौ जाहैबाय आरो जोंनि लिडारफ्रा जाहाथे गथ'फोरखौ मोजाङै दायित्व लायो बा बाय बाहागि दङबा दायित्व लायो बिबैया जेला ट्रिटमेन्टआव थागोन होनबा दायित्व लायो बेनि थाखाय आं बिथांमोनखौ खावलायबाय जे गथ' सानैया जाहाथे आलाय सिलाय जानानै थाया ओंखाम मोनजायै बेबायदि अबस्था जानानै थाया बिनि थाखाय आं गामिनि लिडारफोरखौ दैदेनगिरिफोरखौ आं खावलायबाय आरो बाय बाहागि दङबा बिथांमोना थदबिर लाथोंसै आरोखि थेंक इउ जों नुनो मोनबाय सार जि आगोलावहाय नोंथाङा प्रमिसेस खालामदोंमोन दिनै फुलफिल जानायखौ जों नुनो मोनबाय प्रमिला रानी मेमआ सफैनो हाबाय थ' सारा दिनै गोजोनथाव खौरांखौ माबायदि फोरमायनो सानो? जोंहा आसाम सरकारनि बारग' मन्त्रि जोंहा क'क्राझार पुबनि इस्टनि MLA आब' प्रमिला ब्रह्मआ ससियेल मिडियायाव जि केट्रिना नार्जारीनि जि न'खरनि हालोद आरो बिनि मावरिया फिसौ सानैनि जि हालोदखौ ससियेल मिडियानि गेजेराव नुदोंमोन आरो बिथाङा ससियेल मिडियायाव नुनाय लोगो लोगो बे खुदिया सानैखौ फोरोंनायनि जि दायित्व लागोन होननानै जि बुंदोंमोन कमिटमेन्ट होदोंमोन दा मोगथां महर लाबाय दिनै आब'आ गावनो बे दुखुथिया न'आव फैनानै दिनै
जोबथा जिथु उन्दै गथ'साखौ फोरोंहैनायनि बेयाव आसा होलांबाय नैबे निउ सेसनाव बिथाङा लांगोन होननानै बेयाव रायजोफोरनि सिगाङाव गाव कमिटमेन्ट होबाय आरो गेदेर फिसा माबाखौ गेदेर खुदियाखौ बिबैया गावनि देहाखौ नायनो थाखाय बा गावनो दै बा माबाफोर मुवाफोर जगार होनो थाखाय गेदेरखौ हरा होनना बुंबाय दा आब'आ जिथु उन्दै गथ'साखौ फोरोंनो हैनायनि बेयाव सिद्धान्त'खौ होलांबाय आरो न'खरनि रांखावरिनि थाखाय 10,000 दिनै आब'आ दिनै दान होलांदों आरो सार जिबायदि दा प्रमिसेसआ कमप्लिट जानो थांबाय आरो बेजों लोगोसे दा बेमारिया जिबायदि गावनि ट्रिटमेन्ट लुबैदों बावैसो आब' प्रमिलाया बुंलांबाय लिडारफोरनि सायाव जोङो माखासे हिदान्थ'खौ होलांबाय होनना बुंदों थ' सारमोना भैरबकुन्द ब्लकनि जानानै मा बुंनो सानो बेनि बेलायाव जोङो दायो जिथु कार्टिना नार्जारिनि जिथु देहानि बेमार बेखौ जोङो गाबोननो जोङो लकेल जोंहा बारग' मन्त्रि रिहन दैमारि सार आरो जोंहा माजबाद समस्तिनि MLA सरन बर' बिथांमोनजों जों जयै सावरायनानै जोङो जेसां हायो गोख्रै बे कार्टिना नार्जारिखौ जोङो गोजौ फाहामसालियाव लांनानै मोनसे फुल भिजिट ट्रिटमेन्ट होनायनि जोङो सावरायनानै जों सिद्धान्त' लानो मोनसे थिरांथा लादों